गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथा होनाय बायदियै हौवासाफोरनि थाखाय मोनसे आसनि लानानै फैदों। बे आसनियानो जादों बाबु आसनि। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होनो थाखाय बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोनाय जादों। दा बे आसनिखौ सोरबायदि हौवासाफोरा मोनगोन ना गासैबो हौवासाफोरानो मोनजोबगोन, बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होगोन। दा जों बयबो मिथिखागौ हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगांनिफ्रायनो निजुत मयना आसनिखौ हिन्जावसा फरायसाफोरनो होबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो दायो हौवासाफोरनि थाखाय बाबु आसनिखौ लानानै फैदों। दा बेनि सोमोन्दैनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा जोंहा आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों हौवासाफोरनि थाखाय बाबु आसनिखौ फोसावनानै होदों। दा बेखौ माब्ला मोननो हागोन होननानै बुङोब्ला हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटाराव मोनसे टुइट खालामदों। बेवहाय फोरमायनाय बायदिबा बाबु आसनिखौ हौवासा फरायसाफोरनि थाखाय फेब्रुवारि मान्थनिफ्रायनो सोजेननाय जागोन। होनब्ला नोंथांमोना साननानै नायदो, फेब्रुवारि मान्थनिफ्रायनो बाबु आसनिखौ हौवासा फरायसाफोरनो होनाय जागोनब्ला बेनि एप्लाइ खालामनाया जोंहा जानुवारि मान्थआवनो जानो थांगासिनो दङ। दा बेनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो रेडि जानानै थाखाबानो जाबाय। नांगौखिनि डकुमेन्टफोरखौहाय जमा खालामनानै लाखाबानो जाबाय। दा बेवहाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटआवहाय फोरमायनाय बायदिब्ला बाबु आसनिखौ सोर सोरनो होनाय जागोन होननानै बुङोब्ला बेवहाय दङ पस्ट ग्रेजुवेट फरायसाफोरनो मान्थलि 2000 होनाय जागोन। बेजों लोगोसेनो ग्रेजुवेट स्टुडेन्टफोरनो 1000 पार मान्थ होनाय जागोन। दा बेवहाय पस्ट ग्रेजुवेट होननानै बुङोब्ला जों जायफोरा डिग्रिखौ कमप्लिट खालामनानै MA, MCom, MSc लागासिनो दङ बैसोरो मान्थलि 2000 खौ मोननो हागोन। आरो जायफोरा ग्रेजुवेट माने डिग्रि फरायगासिनो दङ बैसोरो पार मान्थ 1000 खौ मोननो हागोन। दा बेवहाय आं सिगाङावनो फोरमायनानै होनि, ग्रेजुवेट फरायनाय होननानै बुङोब्ला जायफोर 2025 आवहाय 1 सेमिस्टारनि थाखाय एडमिसन लादोंमोन बैसोरसो मोननो हागोन दै। बेनि सिगाङावहाय मोननो हानाय नङा। दायो जायफोर 2025 आवहाय डिग्रि 1 सेमिस्टाराव एडमिसन खालामदोंमोन बैसोरसो 1000 खौ मोननो हागोन। बेजों लोगोसेनो जायफोर पस्ट ग्रेजुवेट MA, BCom, MSc आवहाय 2025 आवहाय एडमिसन लादों बैसोरसो 2000 पार मान्थखौ मोननो हागोन। आरो बे पस्ट ग्रेजुवेटनि 2000 खौ आरो बेजों लोगोसेनो ग्रेजुवेटनि 1000 पार मान्थखौ सोरबायदिया मोननो हागोन होननानै बुङोब्ला बेवहाय फोरमायनानै होदों। बेवहाय दङ जायफोरनि फेमिलिया बोसोरसेयाव 4 लाखनिख्रुइ खम आर्निं खालामो बैसोरसो बे आसनिखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय इनकाम सार्टिफिकेटआ जोबोद इम्परटेन्ट जानानै फैगोन। बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ जायैनि सिगांनो इनकाम सार्टिफिकेटफोरखौ बानायनानै लाखादो। बेवहाय जायफोरनि फेमिलि इनकामा बोसोरसेयाव 4 लाखनिख्रुइ बांसिन जागोन बैसोरो बे बाबु आसनिनि पस्ट ग्रेजुवेटनि थाखाय पार मान्थ 2000 आरो बेजों लोगोसे ग्रेजुवेट स्टुडेन्टनि 1000 पार मान्थखौ मोननो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोननि फेमिलि इनकामा 4 लाखनिख्रुइ खम जानांगोन। बेनिखायनो नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटफोरखौ क्लियार खालामनानै लाखाबानो जाबाय। दा बेनि थाखाय एप्लाइआ माबायदि जागोन होननानै बुङोब्ला बेनि जेबो आपडेट मोनथ'नाय जायाखै। बेनि एप्लाइआ अनलाइनबो जानो हागौ आरो अफलाइनबो जानो हागौ। जों बेखौ मख'नाया गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा डिक्लेयार खालामनाय बायदि सिगांहाय निजुत मयना आसनिखौ बुंनो थाङोब्ला बियो अफलाइन जादोंमोन आरो बेनि फर्मआ कलेजफोरावनो हरखानाय जादोंमोन। बेबायदि जायोब्लाथ' जोबोद मोजां जागोन। मानोना कलेजावहायनो नोंथांमोननो फर्मखौहाय राननानै होखागोन। नोंथांमोना बेवहायनो एप्लाइ खालामनो हागोन। अफलाइन एप्लाइ जायोबा जोबोद मोजां जागोन। दा नोंथांमोना बेनि थाखाय रेडि थाखाबानो जाबाय। दा जोंहा हिन्जावसा फरायसाफोरा निजुत मयना आसनि मोननाय बायदिनो हौवासा फरायसाफोराबो बाबु आसनिनि गेजेरजों पार मान्थ फैसाखौ मोननो हासिगोन। दा जोंहा एप्रिल मान्थआवहाय इलेक्सन जानो थांगासिनो दङ आरो मडेल कड अफ कन्डाक्ट नांनायनि सिगांनो नोंथांमोना पार मान्थ मोननो गोनां फैसाखौ मास मोननै बा मास मोनथामनि फैसाखौ नोंथांमोना खेबसेनोबो मोनखानो हागौ। जेरै बेखौ बुंनो थाङोब्ला जायफोर पस्ट ग्रेजुवेटनि थाखाय 2000 पार मान्थखौ मोनो बैसोरो मास मोनथामनि मोनखायोबा बिसोरो 6000 मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो जायफोर ग्रेजुवेट एबा दायो डिग्रि फरायगासिनो दङ बैसोरनि पार मान्थ 1000 मोनोना बैसोर मडेल कड अफ कन्डाक्ट नांनायनि सिगांनो मास मोननै बा मास मोनथामनि सिगाङावहाय खनसेनो 3000 खौ मोनखानो हागोन। दा बेनि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ नेथ'बानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।